माखासे फावगिरि फावखुंग्रि जों लोगोसे बायदिसिना दिन्थिफुंनो हानाय बिथांनिसिम साबायखर थाबाय। गासैनिसिमबो खुलुमबाय। फैनानै जोबोद मोजां मोनदों। गोबां मानसि लेंहरदों, इसिबां रोजा रोजा मानसि। आंथ' ओरैसो सानदों, इसे बुरजा मानसि लेंहरदों, इसे बुरजा मानसिफ्रा बोर होदों, खोब सम्भब जोंहा बिदाया 100 जनसो फिसा मोनगोन खोमा। आंबो फैबाय दं, एसे लेट जादों फैनायाव। माने बिनिया बे गोजां बोथोर जाबाथाय लाव बेगर बेरामा जायो नालाय। दहाय फुङावनो लाव बेगर बेराम जाब्रबनानै बख'साला दै गुसुआवसो गासोना गारबोदां। आरो मानसियाबो बारा मोजां नङा, न'खराव अभाब नालाय खावलु खावला अयभास दङ। दाखालि माबा गोजां बोथोर फैनायनि कम्बल बायनांगौनो होननानै गय खावनानै रायजो राजाफोरजों हमनानैबो बुजादों। दा आङो दोंसे मेथाइसो रोजाबनो नागिरदों। दोंसे मेथाइ रोजाबनानै बिदाय लानो, बिथांनिफ्राय बिदाय लानि दोंसे मेथाइ रोजाबना। हेल' दिले तो गराय देव। हेल' दानि आङो सासे सिख्लाखौ गोसोथोयोमोन। नोगोमोंथैनि सावगारि नोंनि, नोंखौ दाबो हाब जानाय नंलालै ना। थिगसे खारै खानानै बासयाव फिज्राब गाखोयो बे आङो। मेन्देला हमनानै दोखो बुजाना थाफ्लायानो दोनला हिनजावफोरथिं। बेबायदि जादों आरो रायजोफोर। दा जायखिजाया मेन्देलाया हाबा जाबाय दे, आंसो हाबा जायाखै। आं दहायनो होनदों।